এইটো তাৰমানে নতুনকৈ গঠন হৈছেতো গতিকে একদম মানে প্ৰাইমেৰী ষ্টেজত আছে গতিকে আমি এতিয়া পোষ্ট অফিচ এইবিলাক মানে বহুত দূৰ হয়তো গতিকে ৰিজনেল অফিচ এটা আমি গুৱাহাটীটো কৰিছে তেওঁলোকে তাৰ পৰাও আমি চলাম আৰু ইয়াৰ পৰাও চলিব আৰু যিখিনি বাজেটৰ পুঁজি আহিব তাক যাতে ভালদৰে চলাব পাৰি সেইখিনি আমি চিন্তা কৰিম আৰু এই আউটছাইড BTC বা যিসকল আমাৰ বড়ো সমাজ আছে তেওঁলোকৰ যাতে উন্নতিটো হয় আৰু সেইখিনি আমি চেষ্টা কৰিম আপুনি এইটো কাউন্সিলটো কেনেকৈ চলাই যাব এইটো আপোনাৰ নেতৃত্বত যিটো কাউন্সিলটো চলাই যাব লাগিব আপোনাৰ সেইটো কাৰণে প্ৰথমতে আমি আমাৰ ষ্টাফ নাই প্ৰথমতে আমি আমাৰ এমপ্লয়িখিনি ঠিক ঠাক কৰিব লাগিব অলৰেডি আমি ডেপুটেশ্যনত লাগে বুলি কিছুমান এমপ্লয়ি বিচাৰিছোঁ আৰু এমপ্লয়িখিনি নহ'লে আমি চলাই নিয়াটো দিগদাৰ হ'ব সেইকাৰণে আমি গভৰ্ণমেণ্টলৈ লিখালিখি কৰিছোঁ আৰু লিখালিখি কৰিবলৈ এতিয়া মানে অফিচটো বহিছে আমি লিখালিখি কৰিম তাৰপিছত সদ্যহতে আমি ডেপুটেশ্যনত যদি কিছু সংখ্যক এমপ্লয়ি পাই যাওঁ তেতিয়া আমি ভালকৈ চলাই নিব পাৰিম বুলি আশা কৰিছোঁ ছাৰ এইটো অফিচত কিমানখিনি এমপ্লয়ি হ'ব এমপ্লয়ি হিচাপে তো আমাক বহুতেই লাগিব ধৰক প্ৰিন্সিপাল ছেক্ৰেটাৰীক সহায় কৰিবলৈ জইণ্ট ছেক্ৰেটাৰী ডেপুটি ছেক্ৰেটাৰী আণ্ডাৰ ছেক্ৰেটাৰীও লাগিব তাৰপিছতে মিনিষ্ট্ৰিয়েল ষ্টাফত ছুপাৰিনটেণ্ডেণ্টৰ পৰা আদি কৰি নজৰত নাজিৰ লাগিব তাৰপিছতে আৰু আমাৰ এছিষ্টেণ্ট লাগিব আৰু পিয়ন চকীদাৰ এইবোৰ চব লাগিব এতিয়া পটকৈ মই এতিয়া ক'ব নোৱাৰিম লাহে লাহে আমি তথাপিও 25-30 জনটোতো লাগিবই আৰু ৰাইজক কৈছোঁ যে ধৰক এতিয়া বাজেট কিমান নিৰ্ধাৰিত কৰিছে বা আমাক কিমান দিব তাৰ ওপৰত ডিপেণ্ড কৰিব আৰু সেই হিচাপে আমাৰ এক্সিকিউটিভ কাউন্সিলৰ ডিচিশ্যন মতে তেওঁলোকে কেনেকুৱা ধৰণৰ ডেভেলপমেণ্টৰ কামবিলাক ল'ব আৰু সেইমতে আগবাঢ়ি যাব লাগিব আৰু बर' कछारी अनसाय गावहाय खुंथाय बे खुंथायखौ जोङो बावहाय सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव गाहाय मावखुलिखौ बेखेवनाय बा जोंनो आजावनायनि उननिफ्राय जोंजों लोगोसे सरकारिनि भाबैहाय जों सरकारि भाबै जोंनि काउन्सिलनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ जों मोनथ'नो हायाखैमोन गोबां नाजानायनि गेजेरजों आसाम सरकारजों रायलायनायनि उनावहाय दिनै सौफैदों मुस्रि अनिल चन्द्र देउरि बिथाङा जोंनि बर' कछारी अनसाय गावहायारि खुंथायनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिथांनि दिनै सौफैनायाव खोब जोङो काउन्सिलनि जानानै बर' कछारी अनसाय गावहायारि खुंथायनि जानानै जोङो गोजोननाय मोननाय फोरमायो नोंथांमोननि सिगाङावहाय बर' रायजो जानानै BTC बाहेरानि गासै बर'फोरनि जानानै जों गोजोननाय मोननायखौ फोरमायो आरो बिथांखौ जोङो गोसो गुदुङैनो बरायनानै लाबाय जों बिथांखौ आरो बिथांनि जि मोनसे जिरायग्रा माने खथा बेवहाय बे बिथांखौ जों फज'खांबाय आरो जोंनि माहारियारि आफादफोर बे माहारियारि आफादफ्राबो गोजोननाय मोननाय बेजों लोगोसे बिथांखौ बरायबाय आर'नाइनि गेजेरजों आर'नाइ गानहोनायनि गेजेरजों दा बे जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा आरो दिनैनिफ्राय जोङो बुंनो हायो गोदान मोनसे आरो चेप्टार जोङो जोंनि बर' कछारी गावहायारि खुंथायनि माखासे मावनो गोनां खामानिफोरखौ जों मोजां मावफुंलांनो हानायनि बा दावगालांगोन बा मावनो हागोन बे मिजिंखौ जों लानो हाबाय आरो जोंनि जि माखासे आद्रा खामानिफोर दङ जोङो बेखौहाय सरकारजों मोनसेनि उनाव मोनसे मोजाङै मावफुंलांनो थाखाय जोङो दिनै सावरायनायनि गेजेरजों दिनैनिफ्राय सरकारि भाबै रायलायनायनि गेजेरजों जोङो मावफुंलांनो थाखाय खाबु लानानै साननाय जाहैदों जोंनि नाजानांगौआ बा मावनो गोनाङा दा गिबि खामानियानो जाबाय जोंना जोंनि BTCनि बायह्रायाव 10 लाखनिबो गोबांसिन बर'फोरनि थाखाय जाय काउन्सिलनि थाखाय जों दाबि होदोंमोन जाय काउन्सिलाव जों मोनबाय बर' कछारी अनसाय गावहायारि खुंथाय बे खुंथायखौ
जोङो मोजाङै महर होनो थाखाय बा बेखौ मोजाङै गायसनथारनो थाखाय जोंनि गिबि मावनांगौ खामानियानो बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर' गामिफोर आरो न'खरफोरखौ जोङो सरकारिनि मोनसे गेजेट नटिफिकेसननि गेजेरजों बेखौ नटिफाइ खालामहोग्रोनांगौ, बेखौ फोसावहोग्रोनांगोन। बेखौ फोसावहोखांनायनि उनावसो जोङो जोंनि बर' कसारि अनसाइ गावहाय खुंथायनि बियाबफोर जायखौ समस्ति होनो हारसायाव, बे बियाबफोरखौ जों दानाय जागोन। गासै जोंहा 36 बियाब दानांगौ, 36। दा 36 बियाब दानो थांनायाव गामिफ्रा नटिफाइ जाखांनायनि उनावसो बे गामिफोरखौ लानानैसो जोङो बेखौ बबे ओनसोलखौ लानानै बबे गामिखौ लानानै मा बियाबखौ दानाय जायो बेखौ जों थिग खालामनाय जागोन। दा बे खामानिखौ जों मावग्रोनांगौ। बेनि उनावहाय जोंहा अफिसा दा जों लाथ'नायसो बियो, जाय माने मावखुलियाव दिनै जों जिरायदों, बे सरकारनि मोनसे बिल्डिंमोन, बेखौ जोङो लाथ'दोंसो। जोंहा जोंनि आलादायै लुफुंथारनांगौ दङ, हा नागिरगासिनो दङ। हा नागिरनानै मोननाय उनावहाय जोङो जोंनि मावखुलिखौ, गाहाय मावखुलिखौ मोजाङै लुफुंना लानायनि जे मोनसे खामानि बेखौबो जोंहा मावनांगौ दं। दा जोंनि गिबि मावनांगौ खामानिया गामिखौ नटिफाइड खालामहोनाय, बेनि उनाव बियाब दानाय, बियाब दाखांनायनि उनावहाय आरो बिसायख'थि गेलेहैनाय। जेब्लासिम बिसायख'थि गेलेहैनो हाया बा बिसायख'थिनि गेजेरजों मोनसे इलेक्टेड माने काउन्सिलजों दाफैनो हाया, अब्लासो जोंनि खामानि मावनाया आद्रा थाबाय थागोन। ओंखायनो जोङो गिबि बेखौसो मावग्रोनानै लागोन। बेनि उनावहायसो जोङो सरकारजों जि मोनसे रांखावरिफोर फैगोन बेखौ लानानै जोङो खामानिखौ मावलांनायनि थांखि लानो साननाय जादों।